Hello everyone, welcome to back my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव बयखौबो बरायग्रोनाय थाबाय. नोंथांमोना नायबानो जाबाय नै दा बरफ गोलैनाय सम दा बरफ गोलैगासिनो नै. मैयानिफ्राय बरफ गोलैजेनबाय. नैबे आंनि लोगो बिथाङा माबानि जों दा थांगासिनो दङ साप्लाइयाव. नैबे आंनि लोगो बिथाङा नेपालनि. हेलो नेपाल से आपका नाम बोलिए. मोतीराम. और कहाँ से हो आप? मैं इधर ही कारगिल में. अच्छा अच्छा अच्छा. फौज का साथ काम करने वाला बंदा. अच्छा अच्छा अच्छा. अभी हम लोग जा रहे हैं. ये देखो कितना अच्छा दिख रहा है जगह. अभी हम लोग जा रहे हैं, सप्लाई जा रहे हैं. जोबोद मोजां जाबाय. हाजोआव नाहरबानो जाबाय नै एकदम सुपार हिटखा. बोले बोले गाइस, अभी मैं जा रहा हूँ कुछ सामान लेने के लिए. ये देखो मौसम चेंज हो गया है, पूरा बर्फ ही बर्फ गिर रहा है. कल से बर्फ गिर रहा है इधर. ये देखो आप लोग देख सकते हैं पूरा पहाड़ में. देखो उधर भी देखो. नोंथांमोना नायबानो जाबाय. मास मोनसेसो बावबाथाय आरो बेयाव माने लामाया बन्द जाजोबसिगोन. डेन्जार जायगाफ्रा नै सब जेथिंबो. माने आं दा मोनसे जायगायाव थांगासिनो दङ. नायबानो जाबाय नै बिबार बायदि जाजोब्बाय. बिबारानो बारनो रोङा बे दंफाङा. हाग्रा दंफांसो. ओरै बरफ गोलैयाखै. सिङावबो नै सब बरफ जाजोब्बाय. बे जायगायाव अक्सिजेन बिराद खम. गुसुआबो -35 निफ्राय 40 डिग्रीसिम थाङो. जोबोद गुसु. अक्सिजेनखौथ' बुंनो नाङा, जोबोद खम. नोंथांमोना बेरायनोबा फैनो हागोन बे जायगायाव, बेरायनो गोसो दंब्ला. नायलांबाय थादो नोंथांमोना भिडिअखौ. नै जों दा साप्लाइयाव थांगासिनो दं. साप्लाइयाव हाजोफोरा नै बिसिबां समायना. गारिफोराव फुरा बरफ गोलैजोबनानै थाजोबो. साननैसो उनावबाथाय बे गासिबो लामाया ब्लक जाजोबसिगोन. बन्द जाजोबो गासिबो. नै दै थिंखियाव नाय.
पाइपआव फुरा जमा जाजोब्बाय बरफआ नै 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 मा बुस्थु बेलाय नै दैया नै अन्थाइ जाजोब्बाय नै दैया र' बेखौ अन्थाइजों देनो आं अन्थाइजों वाव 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 नै फुरा आइस जाजोब्बाय दैया मादि आइस जाजोबो येस गुसुथार